खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। दिनै 20थि हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। दुखुनि बाथ्रा दिनै बर'नि बिमा गाइ डे आरो हेलेनानि मुंख्लं सानखौ फालिनो बावलांनो हमबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिलाव दिनै गाइ डे आरो हेलेनानि 20थि मुंख्लं सान फालिदों। मख'नो गोनांदि बे फालिनायखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव फिरफिला दैखांनाय, बिबार बावनाय आरो 1 मिनिट आर'ज गाबनानै बर' हारिनि बिमा गाइ डे आरो हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गाइ डे आरो हेलेनानि नखरनि सोद्रोमाफोरा दिनैनि बे गोथार बर' बिमाफोरनि मुंख्लं सानखौ फालिदों। नाथाय दुखुनि बाथ्रा दि जाय बर' बिमाफोरनि बिहोमा होनायजों आरो जिउ सावनायजों बर' हारिया दिनै गोजोनै थानो हादों, बिथांमोननि गोसोखां सानाव रावबो बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफोरा आरो गुबुन गुबुन आफादफोरा दिनै बे हाबाफारियाव रावबो नुजाफैनो हायाखै। आरो 1989 मायथाइनिफ्राय लानानै गाइ डे आरो हेलेनानि मुंख्लं खाम्फानि सेराव जेबो जिरायसालि एबा न'ब्लां लुनानै होनायनि बाथ्रा गैया आरो रावबो नायसनाखै होननानै फोरमायदों। खौरांखौ दैथायहरदों गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारि। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै आं गिबियावनो नैबे नोंथांमोननि मोनफ्रोमबो ससियेल मिडियानि दारै आं गिबियावनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आं गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। दा दिनै 12 मे गाइ डे आरो हेलेना बिथांमोननि थैनाय सानखौ जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गोबाव समनिफ्राय नाजायै 2003 मायथाइनिफ्राय जों बेखौ गोथार बर' बिमा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो फालिबोबाय थायो। दिनैबो फालिगोन आरो इयुनावबो जोङो फालिबाय थागोन। दा बाहाय आं दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै मोनसे खौरांखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। जों दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जोङो थांखि लानानै मोनफ्रोमबो जिल्ला आफादावनो बेखौ जों खुंफुंनो बिथोन हरदों आरो जोङो मिरु आइजो अनसाय आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला लोगो नांनानै नैबे मुंख्लं बिथांमोननि जि थैनाय जायगा, बे थैनाय जायगायावनो जोङो खुंफुंनो थाखाय जों ज' जादों आरो दिनै खुंफुंबायबो। दा बाहाय जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे गोबां समाव जोङो गोबां बार दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा नैबे गाइ डे आरो हेलेनानि जिथु थैनाय जायगा, बे थैनाय जायगाखौ जोङो मोनसे समायनाहाय बेखौ गायसंनो बा बेखौ जोङो फोसाबनो होननानै गोबां नाजाबोदों। नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन, गोबाङै जोङो साबना हामना खालामनो हायाखैबाबो गिबियावहाय जोङो बै समाव BTC सरकारनाव आर'जलाइ बिनानै जों एसे नैबे हाफ्रा एकदमबारे गैथारामोन, जों बेखौ एसे आर्ट फिलिं खालामनानै एसे फोजाबखांनो हादों। खोब खम जोङो अनसुंथाइखौ मोनदोंमोन आरो नैबे बिथांमोननि मुंख्लं खाम्फाखौबो जोङो बेजोंनो गायसनदों। जों दुखु फोरमायो। दा आं खावलायगोन जेसेबां सिगांनि गभर्नमेन्टफ्रावबो जोङो एसे जुजिनानै नैबेखिनि हाखिनिखौ जोङो आर्ट फिलिं खालामनानै जि एसे जौगाहोनो हादों। दा आथिखालाव BTR सरकारा जाहाथे सोरनिबा थिखादारनि दारैनो जा सोरबा NGOनि दारैनो जा बेखौ जौगाखांहोनाय बेनि नुथायखौ सिनारिखौ बाहाय जोंनि थाखाय जिरायसालि खालामनाय बा मोनसे न'ब्लां लुना होनो हानाय, बेखौ सोरबा जुदि गोसो गुदुङै जुदि मावोबा जोंखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मस्ट वेलकाम। मिथिनांगौमोन, मोनथियाखैबा बे दुखुनांथाव खौरां। मानो होनोबा बिथांमोननि जिउ जारिमिनखौबो जोंनिनो आबोबनिनो मोनसे समनि लेङाइ गाहाय नेहाथारि लोगो नेहाथारि आब' भबानि बाग्लारिया मोनसे बिथांमोननि सुंद' जिउ जारिमिन लिरनानैबो बिजाब महरैबो फोसावखाबाय आरो बेखौ जोङो बोसोरफ्रामबो फालिनाय जायो। आरो बिथांमोना हयथ'बा गोबाङा बिदिनो मोनथिगौ, गोबाङा मोनथिनो गोसो गैया जानानैनो मोनथियाबो जानो हागौ। आरो बिथांनि जिहेतुके दासिम गाइ डे आरो हेलेनानि सोरनिबा बिदा फंबाय सोरनिबा फिसाफ्रा गोथाङै थांनानै दङ हिसाबै मोनथिनाया बयनिबो थाखाय गोनां।